दामचितकनि उलो पाइथको दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनल एयारपोर्टआव फाइ सबाइका सांग्रं सानि फुंनि दामतको टीम इन्डियानि मुंकुचुको कारिनाय हाकोतनि साजलारक ते खाकसा फासिंके टीम इन्डियानि अजमा संनो लामसुमु याफरना बागै हरनि दाम थामनि सिमि दिल्ली इन्टारनेशनल एयारपोर्टआव लुगुको थुमलाइमुं ओंमानि गोबांनो नुकजाखा एयारपोर्टनि सिमि अंखरि बास मालखुंगो कासामानि नुकजाखा टीम इन्डियानि अजमा संनो किसा जरानि बिसिंगनो बास थांगै सगैका होटेल बुसकांगो दिल्लीनि होटेलाव फाइ सकबाय मोसानाय बेन्ड रोहित शर्मानि bodol lamsogmwng खालायना बागैनो आबाहाय शेपके तनजाखा बेन्ड बाय बाक्सके रोहित शर्मानो ब आरबो मोसामानि नुकजाखा होटेलो टीम इन्डियानि अजमा संनो नुगै केबो सागलाक आसुक जरा कलकमा रमै फ्लाइट कावै लेङै फाइमानि ताङै हिनके वर्ल्ड कप यागो तुये सागनि हाकतर फाइ सकबायमानि ते हाकतनि क्रिकेट न साजानाय लुकुरकनो नुगै मानै तंथलाइजाक जतनो आबनि उलो केक रामानि ब नुकजाखा रोहित शर्मानो केक रालायमानि उलो जार्सी चुमै बास बाय मन्त्री बोखरक नरेन्द्र मोदीनि तongthai nogo थांका टीम इन्डियानि क्रिकेटर्स रक फुंनि दाम चिसाबो मन्त्री बोखरक बाय malaikha टीम इन्डियानि अजमा सं मन्त्री बोखरक नरेन्द्र मोदी बायनो ब्रेकफास्ट खलायका जरा कलकमानो मन्त्री बोखरक बाय ककलाम सालायका टीम इन्डियानि अजमा सं मन्त्री बोखरकनि tongthai nogo क्रिकेटर्स रकनो lamsogmwng yapharkha lamsogmwng मानै बेलेखेनो खाप फुरजाक रोहित शर्मानि bodol मन्त्री बोखरक बाय मालाय टीम इन्डियानि क्रिकेटर रक मुम्बाइनि फासिं लामरोखा बिउ रिपोर्ट बोखरक।